बुंदोंमोन आरो बे समाव संजिरदआ मोनसे ब्रिक पुलिस फोसावनायखौ लादों मैया 22 खालार मंगलबार खालारखालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव बिकेडि भुमि सिंनि जुनार फिनाय फाहामथाय आरो समबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां मथरा बसुमतारी बिथांखौ सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा मटर गारिजों फैनानै खाफाल आरो मेगनाव गोगोम जोखोम जाजासे बुना थाङो। बिथाङा मैया हरनि 10 रिंगायाव खाथिनि पुलिस थाना लाहारिघाटआव एफआइआर होनाय जायो। दायो प्रशासना नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। फिन खनसेबाय जायसोर खालामदों बिसोर गोरा साजा मोननांगौ खारन आं दिनै सासे इएम बायदिखौनो जुदि एटेक खालामनो हादोंबा माने जेनेरेल मानसिखौथ' आरो मा बुंबावगोन आरो दाथ' एडिसनेल एसपिआथ' आंखौ फन खालामदोंमोन जे नोंथाङा जेबो सिन्था खालामना होननानै थिग बेबायदिनो आंनि बायदिबाबो ताने बेवहायल' जाना गैथ'वालिया आरो एसे सावहा थांदों बायदि मोनदों आरो खारन एडिसनेल एसपिआनो आंखौ फन खालामदों नालाय बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रशासननि सायावहा मैया 8:05 मिनिटसोहा जादोंमोन आरो माने आङो न'निफ्राय ओंखाम जानानै बे आंनि लामा जिङावहा आंनि न'निफ्राय माने 40 मिटारसो डिस्टेन्सआव आंहा फुख्रि मोनसे दङ बेयाव आं ओरैनो आंनि लोगो सासेजों जिरायना दंमोन आरो बे जिरायना थानाय समावनो बाइक मोनसे फैनानै माने गपकके आंखौ ताने बुलांबाय आरो बेफोर मेगनावहा मैया बेफोर थै ओंखारदोंमोन बेनिफ्राय मेगनाबो बुखारजोबदोंमोन बेनिफ्राय दा सिकित्सा लानानै बुनायफ्रा गैया जाबाय आरो बे थै ओंखारनाय बन्द जाबाय दाथ' मैया हरावहानो आङो जोंनि खाथिनि थाना लाहारिघाटआव आङो एफआइआर हैदोंमोन दा बेबायदिनो पुलिसफ्राबो मैया हरावनो फैनानै जायसोनाखि खामानि मावग्रा बे गाज्रि खामानि मावनायफोरनि बिफाफोरखौ दिनै हमना लांदों होनना खोनादों आरो दा होमबा सार नोंथाङा जायफोरनि सायावहाय एफआइआर होदों बिथांमोनखौनो थोंजों दायनिगिरि सानदों नामा जोंथ' बिसोरखौ सन्देह खालामनानैनो होदों खारन जाय समावहा आंखौ एटेक खालामदोंमोन बेनि उनावहा ताने जोंनि गथ'फ्राबो खिबु थांदोंमोन थांनानै एसे जोंनि बे मुस्लिम मानसिफ्रानो जोंखौ सहाय खालामदोंमोन आरो बिथांमोनानो बिसोरनो जागोन होनना बुंदोंमोन आरो खारन बाइकआ दसे सिगाङावहा बिहा थांनानै लाखैहैदोंमोन बेखायनो बिनि सिगाङावबो बाइक गैया आरो उनफ्राव बाइक गैयामोन बे मोनसेल' बाइकआ मैया बे लामाजों थांदोंमोन आरो बेखायनो एसे सन्देहआ जों होदोंमोन आरो बिसोरखौ दाथ' आवगायखौथ' मिथिया खिन्थु आं खोनादों आरो दोहैसो माने बिफाफोरखौ हमना लांदों होननानै खोनादों आरो दा बाखिथ' मालाय प्रशासननि खामानि बिसोर मावगोन खिन्थु आंनि बायदिब्लाथ' जायसोर खालामदों बिसोर गोरा साजा मोननांगौ खारन आं दिनै सासे इएम बायदिखौनो जुदि एटेक खालामनो हादोंबा माने जेनेरेल मानसिखौथ' आरो मा बुंबावगोन आरो दाथ' एडिसनेल एसपिआथ' आंखौ फन खालामदोंमोन जे नोंथाङा जेबो सिन्था खालामना होननानै थिग बेबायदिनो आंनि बायदिबाबो ताने बेवहायल' जाना गैथ'वालिया आरो एसे सावहा थांदों बायदि मोनदों आरो खारन एडिसनेल एसपिआनो आंखौ फन खालामदों नालाय बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रशासननि सायावहा बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रशासननि सायावहा प्रशासना बोरै साजा थायो बेफोरखौ होथों आंबोथ' गावथ' माबा नंखाया जस नङा जे आं बिसोरखौ माबा मोनसे साजा होथारनांगौ बे आमुक फासि होनांगौ बा गावथारनांगौ बेबायदिखौथ' आं बुंनो थाङा खारन प्रशासननि नियम बायदि साजा होथोंसै बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रशासननि सायावहा
प्रशासना बोरै साजा थायो बेफोरखौ होथों आंबोथ' गावथ' माबा नंखाया जस नङा जे आं बिसोरखौ माबा मोनसे साजा होथारनांगौ बे आमुक फारसि होनांगौ बा गावथारनांगौ बेबायदिखौथ' आं बुंनो थाङा कारण प्रशासननि नियम बायदि साजा होथोंसै बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रशासननि सायावहा अब्ला सारा बे दायनिगिरिखौ माबायदि साजा होनायखौ लुबैयो प्रशासना बोरै साजा थायो बेफोरखौ होथों आंबोथ' गावथ' माबा नंखाया जस नङा जे आं बिसोरखौ माबा मोनसे साजा होथारनांगौ बे आमुक फारसि होनांगौ बा गावथारनांगौ बेबायदिखौथ' आं बुंनो थाङा कारण प्रशासननि नियम बायदि साजा होथोंसै